लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअ नुनो मोनगोन सीटेटनि बागै सीटेटनि माखासे इनफरमेशन नोंथांमोना नुनो मोननाय जागोन 2019 नि सीटेट अर्थात सेंट्रल टीचार्स एलिजिबिलिटी टेस्टनि सोमोन्दै नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन जाय डिसेम्बर 2019 अर्थात बे सोलिफुनाय बोसोरनि 2019 आव एग्जामा जागोन बावैसो जाखांलांबाय बिनि नोंथांमोनहा फ्रायानो गोसोआव दङ जायफोर नोंथांमोना होदों दा बेबाराव जायफोर नोंथांमोनहा सीटेट एग्जाम जिरायनो सानदों नोंथांमोना बेखौ डिटेल्सै नायना लानो हानाय जाहैगोन बाहाय दं एप्लाइ खालामनाया फार्स्ट 19 आगस्टनिफ्रायमोन 19 आगस्टनिफ्राय स्टार्ट जानानै 18 आगस्ट सेप्तेम्बरसिम 18 सेप्तेम्बरसिम जाहैगोन बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन फारियै बाहाय गोबां माखासे टार्म्स एन्ड कन्डिशन्सफोर दङ नोंथांमोना बेखौ नायना लानांगोन फारियै सेंट्रल टीचार्स एलिजिबिलिटी टेस्ट बेयाव गाहाय मा नांगौ क्वालिफिकेशननि थाखाय बेफोरखौ नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन जायफोर अलरेडि सिगाङाव होखांखाबाय बिथांमोना मिथिखानानै दङ मा नांगौ हथात बाहाय नांगौआ जाहैबाय जोंनिया ग्रेजुवेट नांगौ ग्रेजुवेटनिफ्राय आरोबाव मा नांगौ मोनसेया जाहैबाय जोंना डिप्ल'मा जाहैबाय BEd बेचेलर अफ एडुकेसन बेनिफ्राय नङाब्ला जोंनिया DLED बेखौ नांगौ आरोखि DLED नङाबा BEd दा बेवहाय मोनसे चान्स दङ मा दङ BEd आरो DLED खौ जों कमप्लिट नङाब्लाबो जोङो खालामनो हानाय जाहैयो जायखौ एपियारिं बुंनाय जायो एपियारिंब्लाबो जों बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन नाथाय सीटेटनि सार्टिफिकेटखौ जोङो जुदि पास जायोब्ला बे डिप्ल'मानि सार्टिफिकेट मोनब्लासो मोननाय जागोन आरो बेखौ टार्म्स दङ मोनसे कन्डिशन दङ बेनि थाखाय नोंथांमोना मोननाय जागोन बेहाय साबमिशन अनलाइन खालामनो थाखाय नोंथांमोना स्टेप 1 आव अनलाइन लगइन खालामनांगोन बाहाय नुनो मोनदों 2 नाम्बारनि नाम्बार 1 आव नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जादों सीटेट अफिशियेल वेबसाइट www.ctet.nic.in आव सार्च खालामनांगोन होनदों स्टेप 2 आव दङ नोंथांमोना एप्लाइ अनलाइनाव क्लिक खालामनांगोन बेनिफ्राय स्टेप 3 आव फिल आप खालामनांगोन रेजिस्ट्रेशननि थाखाय बेनिफ्राय स्टेप 4 आव दङ आपल'ड स्केन इमेज पासपर्ट जानाखि जोंनि डकुमेन्ट्स बिदों बेखौ जोङो आपल'ड खालामनांगोन स्केन बेनिफ्राय स्टेप 5 आव दङ पे एग्जामिनेशन फिसनि जों पे खालामनांगोन चालान अर्थात डेबिट कार्ड अर्थात मा होनो क्रेडिट कार्ड डेबिट कार्डजोंबो जागोन जोंनिया बेनिफ्राय स्टेपआव लास्टआव दङ प्रिन्ट कनफार्मेशन पेज बे जागोन नोंथांमोननि थाखाय रेकर्ड एन्ड फिउचार रिफारेन्सनि थाखाय बे जोङो प्रिन्ट खालामनानै लानो हायोबा साबसिन जाहैबाय आरो अदेबानि जोंनाव बेखौ खालामाबाबो जायो मेलाव फैखायो जों बेखौ मिथिगौ बेनिफ्राय रेजिस्ट्रेशन प्रसिडिउर दङ बाहाय नोंथांमोना बेखौ फरायनानै नायबानो जाबाय मा खालामनांगौ रेजिस्ट्रेशन दा बाहाय पासवार्ड फैगोन पासवार्डफोरखौ जोङो सेभ खालामनानै दोननांगौ जोङो हायोब्ला लिरनानै दोननांगौ गोनांथार बे पासवार्डआ बेनिफ्राय मोनसेया दङ एग्जामिनेशन फिसनि सोमोन्दै जों बाहाय मिथिनाया गोनां बाहाय जेनेरेल केटेगरिनि थाखाय अनलि पेपार 1 और पेपार 2 अर्थात एमइ सेक्सननि मोनसे नङाबा एलपि सेक्सननि मोनसेल' होनांगौबा 700 नांगोन आरो जुदि मोननैबो पेपारखौ खनसेनो नोंथांमोना जुदि एलिजिबिलिटि दङब्ला होगोनब्ला गासै 1200 नांगोन आरो बेनिफ्राय ST आरो ST मोननैनि थाखाय आरो डिफारेन्ट एबल पार्सननि थाखाय जों मा नांगोन 350 सिंगेल केटेगरियाव जिरायनोबा अर्थात एलपिआव जिरायनोबा नङाबा एलमिनि थाखायल' जिरायनोबा बेनिफ्राय मोननैबो पेपारखौ जिरायगोनबा बेयाव जोंना 600 नांगोन अर्थात ST आरो SCनि थाखाय 600 बेनिफ्राय गुबुन मिथिनांगौआ माखासेया जोंनाव जेब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामो अब्ला मोनजोबखागोन बेनिफ्राय जोङो नांगौ माखासे बुस्थुआ जाहैबाय बाहाय बेखौ नायनांगोन बेकग्राउन्ड अफ रेसनेल शर्ट टाइम बेफोरखौ नांथ'वा जोङो मार्कस सिस्टेमखौ जों नायना लानाया गोनांथार मार्कस सिस्टेम एग्जामिनेशन आवार्सखौ नागिरदों बाहाय शिडिउल अफ एग्जामिनेशन बाहाय नुनो मोन्दों नोंथांमोनहा 8 तारिख डिसेम्बराव जागोन मोननैबो पेपार मर्निं आरो इभिनिं जागोन मर्निंनि बेलायाव नोंथांमोना नुनो मोनगोन पेपार 1 आव दङ 9:30निफ्राय 12थासिम बे जाहैबाय पेपार 1नि थाखाय पेपार 2 आव दङ जाहैबाय 2 PM निफ्राय 4:30 PM बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों बेनिफ्राय गुबुन माखासे गोनांसिना जाहैबाय दहायसो बुंनाय माखासे टार्म्स एन्ड कन्डिशनफोर दङ बाहाय 50% नांगौ बेखौ जों एप्लाइ खालामबा मिथिगोन ST आरो SC 45% बानो जागोन
बेनिफ्राय नैबे मार्क्स दङ बेखौ जों नायथारनांगोन गासै 150 मार्क्सनि जागोन बेखौ नोंथांमोना नायनानै ला पेपार 1निफ्राय क्लास 1 to 5नि बियो चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनि थाखाय 30 मार्क्स माल्टिपल चइस कुइसन्स लेंगुवेज कम्पालसारि इंलिश जागोन बेयाव 30 माल्टिपल चइस कुइसन्स लेंगुवेज टु कम्पालसारि बेयावबो नुनो मोन्दों 30 मैथमेटिक्स 30 इनभाइरनमेन्टेल स्टाडिज 30 टटेल 150 मार्क्स बे जागोन आरो बाहाय नैबे मोनसे बुस्थु नायथारनांगौआ लेंगुवेजनि लेंगुवेज सेलेक्सनाव दङ बाहाय जोंना इंलिश हिन्दी आसामिस बेंगलि गार' गुजराती कानाडा ओमफ्राय दङ खासि मालायालम मणिपुरि माराठी मिज' नेपालि उरिया पान्जाबि संस्कृत तामिल तेलुगु तिबेटान उर्दु दा बेफोरनि बेलायाव जायफोर नोंथांमोनहा सिगांनिफ्रायनो जायखौ रिभलिउसन खालामनाय नुनो मोन्दों एसे एसेबाबो जोङो जेराव बर' गैया बर' सोदोब जोंना गैया बर'आव अदेबानि जोंना ओइट सिडुलाव हाबनायमोन बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा आरो बे फिन 2019नि नैबे सेकेन्ड स्टेपावबो जोंना नुनो मोनबावासै दा बेयाव गार'खौ लानानै जों गोबाङानो बुंनो नागिरदों गार'आ जाहैबाय मालाय मेघालयानि स्टेट लेंगुवेज जाहैबाय ओंखायनो गार'नि होनाय जादों फारसेथिंजाय जोंनि बर'खौ मानो होदिया बे जोंनि दुखुनि खौरां बेनिफ्राय पेपार 2नि थाखाय नों जायफोरा होगोन बाहायबो नायना लानो गोनां चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि 30 मार्क्स लेंगुवेज 1 लेंगुवेज 2 30 नाथाय मेथमेटिक्सआव बाहाय साइन्स सरजाबफानानै दङ मेथमेटिक्स एन्ड साइन्स फर मेथमेटिक्स एन्ड साइन्स टिचार्सनि थाखाय बेयाव 60 ससियेल स्टाडिज आरो ससियेल साइन्स लाग्राफोरनि थाखायबाबो 60 दङ मोननै बेखौबो जों नायनांगोन टटेल बेनाबो 150 मार्क्स जिखि जाया नोंथांमोना बेखौ बे लेंगुवेजआ एखे अपसन्सफोरा गासिखौबो नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन जेब्ला एप्लाइ खालामो अब्लानो नुजोबखागोन बेनिफ्राय नोंथांमोना सोंनो गोनाङा जाहैबाय एप्लाइ खालामनायनि लिंक एबा नैबे जोंनि एडभार्टाइजमेन्टनि लिंक बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव नुनो मोननाय जागोन डिसक्रिपसनाव नायनानै लाब्लानो जाबाय गासिखौबो गुदि खिथा नोंथांमोना नुनो मोननाय जागोन अब्ला आसा खालामो लोगो नोंथांमोनहा गुबुन गुबुन खेबनि बायदि दाबो खालामगोन आरो सिगाङाव जेसेबां खालामदों दा बांसिन खालामगोन होननानै आसा खालामदों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गुबुन गुबुन इनफरमेसन मोनबाय थायो बे चेनेलाव नोंथांमोना बे हिसाबै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोदानै फैनायबा जायफ्रा अलरेडि साबस्क्राइब खालामदों नोंथांमोनखौ हाजासे साबायखर बावबाय दिनैनि बे भिडिअनि थांखिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।